आदैमोना आंनि चेनेलाव गोदानबा लाइक शेयार, लाइक साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि भिडिअआ नोंनिसिम फार्स्ट माने मोनहैयो। आरो अन्नानै बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय। आदैमोना अन्नानै बे भिडिअखौ नायनानै। ए आदैमोन, आं नोंसोरनो मोनसे एप्स खोन्थादो। बे वाट्सएपआव जे भिडिअफोर फैलाबायोना, मानसिफोरा बिदिनो फट' बायदिसिना हरलाबायो, बा नैयाव माने एमबिफ्रा माने थाब थाब जोबो। माने वाट्सएप माने जिखुनु हरो, माने हारसिं माने डाउनलड जाना थायो। माने बेखौ माने बोरै बानायनांगौ आं खोन्थानोसै। आदैमोना नैबे वाट्सएपआव थांदो, वाट्सएपआव थांदो। वाट्सएपआव थांनानै ओमफ्राय नै बेयावथ' नुदों दा र', नैबे गोजौआव थ्रि डट नुदोंना, बेयाव दाबायदो। बेयाव दाबायनानै सेटिङाव थांदो। सेटिङाव थांनानै बेनिफ्राय नै बेयावथ' बहुद दङ। नै लोगोफोरा मिथिखाबाय दा। नैयाव माने नैबे दा नुयैखौ नुदों दा, नैबेयाव बेयाव दाबायदो। बेयाव दाबायनानै नैबेखौ अन खालामना होदो। बेखौ अन बानायदो। अन बानायनानै ओमफ्राय नैबेयो नैबेफोरखौ माने नैबे दा फटक ना, थारमाने फट'आव माने हारसिं डाउनलड जायो। माने बेखौ अफ खालामना लानांगौ जेब्ला माने, मानो होनबा नों जेब्ला गोसो जागोन अब्लासो माने डाउनलड खालामनाय बिदि आरोना। बेखौ नों अफ खालामना लानांगौ आरो बेखौ अके दाबायदो। बेयाव अके दाबायबाय। आरो दङ नैयाव नोङो फट' दं, भिडिअ, गान दं, भिडिअ दङ, माने डाउनलड जायो बे हारसिंनो। माने बेखौ नोङो बेखौ अफ, गासैबो माने अफ खालामजोबदो आरोना। बेखौ अफ खालामदो, जाबाय। बेयाव गैला, जाबाय। दा नै बे अके जाबाय। दा नै बेखौ बेक खालामदो। एबार माने जि माने हरो, माने हारसिंनो माने माबा जासिगोन आरो हारसिं माने दा डाउनलड जाला आरोना। भिडिअ माबाफोरा जायखिजाया, माने फटक जा, भिडिअ जा, माने बेफोरो। बेसेबांसो जादोंमोन, जोब्बाय।